Hi friends, आंनि बे केबाक्लारि नर्थ इस्ट इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायग्रोबाय आरो आं मोनसे दिनै एकदम बाहादुरि घटना आरोना बेखौ नोंथांमोननो आं देखायनो नागिरदों नोंथांमोना एकदम नायलांबाय थादो आरो जुदि आंनि बे केबाक्लारि नर्थ इस्ट इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो जल्दि गोदान भिडिअफोरखौ नुलांबाय थानाय बायदि बाथायनाय लोगोफोर एड्रेसफ्रा नायलांदो जाथाया जाहैबाय मा दिनै खावरं सक आरो खावरं बाजार मोननै दोङो खाथि बे बाजारावहाय एकदम डेन्जार घटना जादों बे घटनाखौ नोंथांमोना नुनो मोनसिगोन दायो नायलांबाय थादो एकदम सिखाव दिनै हराव फुल सिखाव हाबखादों आरोना मोनथाम मोनब्रै एकदम डेन्जार दुकानावहाय आदा रेस्टुरेन्ट मोन ने बिथिं हाबबाय आरो ने बिथिं हाबबाय नै नायदो एकदम बिथिं हाबनानै दानाबा नै नायदो नैबे जाबाय खावरं बाजार बे जोंफ्रा सरत होननानै बुङो बे जोंफ्रा दुकाननि बहुद बुरिया सेल जायो बेहा दुकानाव एकदम बहुद माबा दङ आरो ना मोजां मुवाफोर दोङो गासैबो जमा जाफैजोबो सरत ओमफ्राय माबायदि जाखो जाथाया दिनै दा बर्तमान सिखाव हाबदों बेलेग हटेलनिफ्राय हाबदों आरो हाबनानै ओमफ्राय आंनिखौ वाल माबाबाय थालाखौ माबादों मा होनो सिफायनो हायाखिसै बेनि उनाव मा खालामखो वाल ओमफ्राय बेलेग वालनिफ्राय बारनानै सिलिं सिफायना हाबदों आरो बे सिलिंखौ खिथिनो हागोन ना एसे हाबनो हागोन नै बिथांनि दुकानमोन बेयो ओमफ्राय बे दुकानाव दिनै सिखाव हाबदों एकदम माने आरोना किसुमान मानसि दोङो दाबो माने सिगांनि बायदि यानो जाना थागासिनो दङ सोलायनो रोङाखै नै रायजोफोर नायदो माने नै बिथिं ओरैजाय हाबबाय एकदम माने बुस्थुफोरखौ माने लाना थांदों आरो बेखौथ' एसे एफआइआरबो होनांगौ मानो होनब्ला बेबायदि जाथायखौ खालामबाय थायोब्ला गाज्रि जागोन नै बिथिंहाय हाबना फैदों आरो ना नै नायदो खोब माने थान्दा लोंनाय हारिनाय अनेक मानसि दायो जादों बेनिखायनो माने सिखावा एसे नोजोर दोङोमोन बिथांखौ बेनि खेथ्रआव दायो नै माने मा खालायनाय जागोन सिगारेट बान्दों सारि बान्दों ओमफ्राय फैसाफोर फैसा 10,000सो दङ बेफोरखौ लांजोबबाय आरो ना दे थिगानो दायोथ' जेनेबा सिखावखौथ' नागिरगासिनो दङ मोनाखै सोरबा खावदों ओमफ्राय एसेबो मिथियाखै नामा माने गामिनि ओनसोलनि ना एसे गोजाननिफ्राय फैदों मिथिथ'वाखै ने नै बिथाङा बुंबाय माने मानसिखौलाय नागिरगासिनो दं नैफोराव दङमोन एसे लाना थांबाय बेनिफ्रायबो थान्दाफोरखौबो लांदों नै माने आरो आं देखायबावनो नोंथांमोननो आरो बे मोनसेल' दुकान नङा आरो लांबावदों बहुद खैथा लांदों नैबेयाव बिनि खाथियावनो एसे गेलामेला दुकान दोङो बे दुकाननिफ्रायबो लाना थांदों বাইদেউ এইটো আজি ৰাতি চুৰ হৈছে বুলি শুনা পাইছো হয় না এইটো চুৰটো আপোনাৰ পৰা কি ললে মানে হয় এতিয়া চুৰক মানে আপোনালোকে অলপ চলপ গম পাইছে নে পোৱা নাই এতিয়ালৈকে গম পোৱা নাই আৰু হয় মানে এতিয়া বহুত মানে মানুহবিলাকৰ নাটনি হৈছে বাৰিষাৰ কাল তাৰ কাৰণে মানে মানুহবিলাক টাৰ্গেট কৰি লৈছিল নেকি এনেকৈ হ'ব সোমাইছে মই দেখাই দিওঁ এইটো হয় এইটো চিলিঙৰ পৰা মানে সোমাই আহিছে আৰু বস্তু উঠাই লৈ গৈছে আপোনাৰ দোকানৰ পৰা কি লোৱা হৈছে নে পইচাটো লৈছে আৰু হয় এতিয়া এইটো চুৰৰ বাবে আপোনালোকে কি ডিচিশ্যন লৈছে এনে जाथायाथ' जाबाय दायो नायदो माबायदि माने मानसिफोरा फैनानै माबायदि गोसोआव लाना थाङो बेफोरखौ माने गावगायनो एसे आन्दाज खालामना लानांगोन ना दुकाननिफ्राय ओंखायनो माने हुसियार जेब्लायबो हुसियार मानो होनबोला मानसि जाथि मा सानो मा थायो गासैबो माने गासैनि साननायखौ हमनो हाया नैबे मोनसे दुकान नैबे बे दुकाननि मालिका गैया दा दसे बेखौ बुखावना थांबाय नै बेखौ बुखावबाय नायदो रायजोफोरखौ बुखावनानै हाबबाय सिङाव माने এনেকা माने जाथाय जादों बे खावरं
उदालगुरिनि साहा उदालगुरि टाउननिफ्राय 5 किल'मिटार साहा दोङो बे खावरं सक होननाय जायगाया बे जायगायाव हाबदों दिनै नैबे बे दरजा जाहोना बे दरजा ना बे दरजाथिं हाबदों आरो हाबनानै बिसोरो सिलिंआव उथिबाय आरो सिलिं भितराव उथिनानै जाखिनि जाथायखौ खालामबाय रायजोफोर ओंखायनो आङो एसे हाबदान खालामखौ होबोबाय थादों बे दुकाननि थाखाय माने गावगायनि एसे हुसियार जानांगोन आरो नै बेनो जाबाय রেস্টুরেন্ট চুরি হয়েছে বলে শুনা পাইছিলো হয়েছে না আপনার এতিয়ালৈকে মানে কি মাল লোৱা হৈছে আপোনাৰ পৰা মোৰ পৰা 3500 টাকা পইচা লৈছে হয় তাৰ পিছত এই চাৰ্জাৰ বিলাক লৈছে আৰু দুইটামান মোবাইল লৈছে আৰু এই তালা বিলাক কিবা কেছ বিলাক হয় ওলাই ফেলাই জহাতা পেলাই দিছে এতিয়ালৈকে এই চুৰক মানে আপোনালোকে অলপ চলপ মানে ধৰিব পাৰিছে না পৰা নাই আমাৰ তো এনেকা দেখাতো নাই সন্দেহ আছে সন্দেহৰ ওপৰত কিবা ডিপেন্ড হলেওতো নহব হয় এতিয়া এইটো চুৰি হোৱাৰ ক্ষেত্ৰত আপোনালোকে এফআইআৰ দিব না নিদিব এতিয়া মিলি চাও লগৰে বিলাকে কি কয় এটা দোকানৰ মাত্ৰ নহয় তো ইয়াতে এটা পোষ্ট অফিচৰ চুৰি হৈছে পোষ্ট অফিচৰ যোনটো কিবা আছে তাতে এতিয়া পোষ্ট অফিচৰ দ্বাৰা কিবা হ'ব নেকি বুলি আমি আশা কৰিছো যদি পুলিচক এফআইআৰ কৰিব লাগে আমি কৰিম আৰু ইয়াৰ আগতে মানে এইটো খাওৰং অঞ্চলত এনেকা চুৰি বাগেৰা মানে আগতে হৈছিল না হোৱা নাছিল আগতে 3-4 বাৰ হৈছে 3-4 বাৰ হৈছে বৰ্তমান এইটো মোৰ 3 টাইম হ'ল 3 বাৰ হ'ল তেতিয়া হ'লেও মানে আপোনালোকে পুলিচক ইনফৰমেশ্যন দিয়া নাছিলে এইবাৰ দিব লাগিব নহ'লে মানে এইটো অঞ্চল আৰু তাতকৈ ডাঙৰত মানে গৈ থাকিব চুৰিবিলাক তাৰ কাৰণে আপোনালোকে মানে এটা সিদ্ধান্ত লৈ ফেলে কামটো কৰিলে হ'ল আপোনালোকক মানে দেখাই দিলোঁ এইটো এটা মানে কম্পিউটাৰ দোকান এইটোৰ পৰাও চুৰি হৈছে এতিয়া শুনামতে মানে 4-5টা মান দোকানত মানে লণ্ডৰ ফণ্ডৰ কৰি থৈ গ'ল ৰাতিৰ ভিতৰতে তেওঁলোকক মানে কিবা এটা ব্যৱস্থাটো দিব লাগিব উঠি হাব নেম না দা উঠি হাব দङ नै बर बियो एकदम मा नाङा मोनजोबो मोननायालाय नाथाय दिथिलाय नै बेयाव बुखावबाय आरो बेयावबो नै एकदम डेन्जारखा बिसोर सिखावफ्रा बिसोरखौ मोनहाबा मा खालामगोनलै खोनासंनांगौ नै বাইদেউ আপনার দোকানত তো সোমাইছে না চুৰে কি ললা আপনার পুরা একো লোৱা নাই ভাগ্য ভাল দে আপনার পুরা একো লোৱা নাই কিন্তু হয় ভাঙাইছে আৰু বস্তুবিলাক চাইছিল কি আছে কি নাই চাইছিল কি জান কিন্তু পোৱা নাই নে এই বাইদেউৰ এইটো দোকান হয় এতিয়াও এইবিলাক ব্যৱহাৰ কৰি ফালে চলি আছে ঘৰখন এইটো তালাটো পুৰা ভাঙাই ফালে লণ্ডৰ পণ্ডৰ এটা টুকৰা টুকৰি কৰি থৈ গ'ল এইটো হয় এই जोंरा बेयाव माने पोस्ट अफिसनि माबा बेयाव ओमफ्राय बेयावबो हाबनायमोन ना सिखावा ओमफ्राय मा दङ बेयाव जेबो लांनो मोनासै हारि दंमोन आरो ओमफ्राय बैफोरखौथ' जेबो खालामना गालाङाखै थारमाने बिसोरो सिखावफ्रा माने फैसाफोर नागिरदों आरो बेलेगथ' जेबो गैया बिसोरहा बे फैसानिनो माबा नैबे दुकानाव जादों आरो ना नैबे दुकानाव जादों नैबे दुकानाव जादों बिथिं हाबनानै सिलिंथिं उथिबाय आरो बेनो नैबे सिलिंथिं उथिनानै थांबाय आरो बेयो नै बे दुकानाव हाबफैबाय आरो नोंथांमोना देखाबाय सिलिंखौ बिदि आरो ना भिडिअखौ आं दिनै एसेबां दोनथ'नाय जाबाय